Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बनायनाय जाबाय जोङो दिनैहाय कलेजाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय कलेजाव फैनायाव क्लास 10नि दा थाइजौ जानो नागिरदों सुजुमा मोननि आब'नाव फैनानै ओमफ्राय जों माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाहैबाय टेनस्लां जानोबा टेनस्लांबो मोनजागोन ओमफ्राय जोंहा लेमथ'वाखै लेमसिगोन नै बिथाङा लेमजेनबाय मैं लेमखांहांबाय एसे लेमखांहांबाय नै दा लेमगासिनो आजादि थानानै एसे सैहांबाय सैदों हहांबाय गेसावसो दं खोमा बाराबा गेसाव जाया बिदिनो बेन्दों जायो गेसावखौ जानांगौसो थाइजौनिखौ मिथिया नामा नों सासेया देगासिनो सासेया हागासिनो नै बानलु देदों रेजि जाबाय माखासेखौ हानानै माखासेखौ माबाय मा होनदों मिथिया बेनो माखासेखौ होबाय माखासेखौ लाबदे लाबदे हालाबबाय साजा लांखारा जाहांबाय नै बिसिनावथ' खांख्राइ बिबां मोनफेरखाया फाग्लाखौ जानो लुगैलायथारबाय संख्रि नांगौ नाङाथाय साखिनाय जाबाय रानबाय जाबाय आरो दा नै आंबो जानो नागिरबाय आरोना नै नुवासै र' आं जागोननोसै आं जानायखौ नुनाय नंला जासै बरिया गोखै एसे गोखै खारै फैलायसिगोन बे ओंखाम जानो हानाय नंला दा जानोबा सेंग्राफोर जाखांजोब्बाय नै दामोलाव लानानै जाबाय बे ओमफ्राय मानसिया एन्जर जानो हाखायो नानि दङ